YouTube family for माबोरै दं नोंसोर welcome back to my channel चैनल जो गासिबो फरायहरबाय ओमफ्राय एकदम खामानि सामानि जोबस्रांनानै जियारि सुस्रांनानै दुगैस्रांनानै दासो आं सानसुनि ओंख्रि संनो नागिरदों दा टाइमा बेसे जाखो मिथिबायना दुटायावसो सानसुनि ओंख्रि रेडि खालामजोबखायो सेंनाजों आङो काला दालि संनो नागिरदों ओमफ्राय उनाव मोनसे बाथोन देगोन आङो खांख्राइ बाथोन मोनसे इनग्रेडियेंट्स होनानै मिथिगौना सोरबा सोरबा मिथिखागोन जानांगौ आङो दा खिन्थागोन हा इनग्रेडियेंट्सखौ माजों देगोन कालि फुजानि एकदम न'स' साफा सुफा जि इसे सुखांनानै दासो टाइम मोन्दों आङो ब्लग लानो थ' चेल्ल' आंनि सिक्रेट बाथोनखौ खोन्थानो थांगासिनो आङो दा लेट्स गो आं देनो गोनां बाथोननि इनग्रेडियेंट्स बुथुमनो थांनि नोंसोरबो फैफादो आंजों इनग्रेडियेंट्स बुथुमनो बोरैबा गासिबो न'आवनो थाजोबनायखायसो गोसो जाबानो मोनजायो पुदिनाखौ नांगोन पुदिना आङो ओरैबायदि मोजां मोनो इफोरबायदि बुस्थुखौ गायनो माने न'आवनो गोसो जाबानो मोनजाजोबनाय बिदि जाबा थैलांजोब्बाय इखिनिया ओरैजाय दंमोन नैबे थुलुंसि दंफाङा गोजौ जाबायना ओंखायनोथ' थैलांजोब्बाय पुदिना दंफाङा इखिनि ओमफ्राय खिदै दङ एसे आइया सैथारा इदिखो हाग्रा जाजोबो होननानै माबाना होयो जि सुनाया रानाखैयानो बोथोराबो बिदिसो जाबाय होनबा गोमलाब्ला फुजा मोनफ्रोमबो अखा लोखि फुजायावल'सो बोथोर मोनदो एसे एखिजाय आरो दंबावो मोनसे खिन्थानि र' नैबे जाहैबाय माइसुन्द्रि नांगोन माइसुन्द्रि बारा बुरजा होआ इफोराव ओरैजाय दंमोन साया जाबायना नैबे थालिर दंफाङा साया खालामना होबाय नङाबा थिग बारायगौमोन थिग बारायदोंमोन थांनाय बोसोराव आरोबाव मोनसे मेन इनग्रेडियेंट्स नुगोन र' मेन इनग्रेडियेंट्स जायनिखि बे बाथोनखौ चान लगायनानै होगोन बे र' देखायगासिनो दं आं बे बारियाव दङ बे नैबे दंफांनि बिबार बुराउद इनि बेदरखौबो जायो ओमफ्राय उनावहाय आं होगोन नैबे बिबारखौ आरोना जाबायदि बिबार बारो आयौ नैबे दंफाङा इनिखौबो बाथोन जायो हाइजें मोदोमो आरामथार खांख्राइ बाथोन मोदोमो ओमफ्राय आरोबाव बे जाहैबाय गंगार दुन्दियानो थोजोब्बाय नै खासिथारा ना मा होनो इखो गंगार दुन्दिया थिग दंमोन आगोलो गैला ओमफ्राय नैबे जाहैबाय खांख्राया जि फिसाथार दहाय फुङावबो बाथोन देबाय ओमफ्राय आङो नैखौ देनो होननानैनो माबायासै जाहैबाय खांख्राइखौ सावग्रोनानै लाबाय आं नैहाय थ' बेजों जागोन दा सिनाय हादोंना इखौ लोगोफोर नोंसोरो इखौ होबाथाय इनहेन्स जायो खांख्राइ बाथोना इखौ बुङो मा बुङोमोनलाय बुराउद इनि बेदरखौबो होयो बेबो गोथाव जायो मोदोमो ओमफ्राय नैबो आरो बिबाराबो मोदोमो खांख्राइ जामिनि लोगोफोर इथिंजाय आरो सेंनाजों आरो माबाजों नै दालि खाथायानो इसे साम' खाल दालियानो नै गेब्लेयाखै आरो साम'खौ गेब्लेयो होननानै पावार होनगोन खाल दालिया खायसोथार मानसिफोरा दे खांख्राइ दंबावो
Ada saupun isi. Deh, lo nih. Masuk deh ke. Mabri suyi kan ke? Monceh bukuin nama ke? Ini ke, ini bibar ke buku nangga thalir maikun bayi jaya. Ising bibar thaya. Nei ra ini bibara. Ui bibar ke siapa? Oh, nei ini bibara. Sang. Nei ke, ini sih madem kada nei legang sih mana? Ini bibar ke ya. Sing ini kalam bibar mana hari ni? Ada. Ke pias ke hanun lanse. Ompray unaवहाय मा दं खोन्थानोसै आङो मा दं खोन्थानोसै आं नैबे जाबाय माइसुन्द्रि पुदिना नैबे जाबाय माइसुन्द्रि ओमफ्राय गंगार दुन्दियानिसाय गंगार दुन्दियाखौ होबा मोजांसिन मोनो आङो नैबे जाबाय गंगार दुन्दिया गासिखौबो हाजोबनानै लागोन आं बेखौ हाजोबनानै लानोसै खांख्राइखौ एसे साफा खालामनानै लानोसै खर'फोरखौ ओरैजाय ओमफ्राय बेखिनिखौ देग्रोनानै लाग्रोनोसै आङो ओमफ्राय संख्रिखौ लाबोलाय फेनखौ बन्द' खालामना होनाङा संख्रि होना होनोसै संख्रि दहायनाबो गोबाब जाथारदों खांख्राइ बाथोनखौ मिक्सियाव देस्लायस्लाय थौसियाव देनानै जाबा मोदोमसिनाय मोनो आङो एसे गेब्लेयो ओमफ्राय खांख्राइखौ होना होनोसै आं biar gotok yang hari kata kata iya enggak yuk ya sana coba deh ayo sana ayo sana ini minta kamu Nah, itu nanti mau selesai itu. Sarsilah. Mau sarsilah mana? Sarsilah mana? Sarsilah dalam mana? Ay, di bikun. Kurang kama. Zabai hai, nih, zabai. Nanti kan sih. Iya, nggak kan kan juga. Suruh sih lah. Yang itu sih bisa kan ke. Udah.